सरकारनि बायदिसिना आसनिफ्रा सफैगोन मोनसे समाव दावराव दावसिमोन आन्दोलन जादोंमोन पुलिस मिलिटारि हाबदोंमोन आरो दायो गोजोना फैबाय नैबे समाव जोङो गावनि गथ'फोरखौ फरायहोनाय नैबे समाव जोङो समाजखौ मोजां खालामनाय जोंनि थानसालिफोरखौ मोजाङै लुनाय बे हाबाफारिफोरखौ मावनांगोन जों खोथा होदोंमोन जे सरकार फैयोब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो अनसुंथाइ होगोन 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 होनाय जाबाय आरो 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो टेन्ट हाउसनि बायदिसिना जिखिनि बे मुवाफोर जायफोरजों मेल मिटिं खुंबा नांगौ फुजा खालामबा नांगौ बेखौबो जोङो थाबैनो होनाय जागोन 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो लोगोसे दासिम 18,000 बा 18,000 जोङो थानसालिफोरनो 2 लाख आलारि सोरां होनाय जाबाय माइनाव सोरांनि गेजेरजों जोङो 27,000 आइजोफोरनो 5,000 होनाय जाबाय बेबायदि गोबां आसनि जोंनि सरकाराव जोङो डाइरेक्ट रायजो राजाफोरखौ मदद खालामदों আজি আমি যেটো কথা কৈছিলো যে সরকার আহিলে আমি সেলফ হেল্প গ্রুপক আর্থিক সাহায্য দিম 10,000 সেলফ হেল্প গ্রুপক ইতিমধ্যে 25,000 কৰি দিয়া হৈ গল আৰু 10,000ক আমি 10 হাউসৰ বস্তু দিব বিচাৰিছো সেলফ হেল্প গ্ৰুপ বিলাক কৈছে যে মেল মিটিং কৰিবলৈ আমাৰ শেয়াৰ নাই আমাক কবাত পূজা হলে গাঁৱত কিবা খোবা হলে আমাক বাসন বৰ্তন লাগে এইবিলাকো আজি ব্যৱস্থা কৰা হৈছে 10,000ৰ কাৰণে আৰু লগে লগে মই ক'ব বিচাৰিছো যে আজি যিবিলাক মন্দিৰ আছে যিবিলাক ধৰ্মীয় অনুষ্ঠান আছে প্ৰায় 1800 ধৰ্মীয় অনুষ্ঠানত আলাৰি সোৰাং আঁচনিৰে আমি তাত 2 লাখ টকা ইতিমধ্যে দিয়াটো কমপ্লিট হ'বলৈ গৈ আছে আৰু ইয়াৰ লগে লগে কিছুমান ডাঙৰ মন্দিৰ কবাত কবৰস্থান কবাত গিৰ্জা আছে কবাত থানচালি আছে ব্ৰহ্ম মন্দিৰ আছে তাত 1 কোটি 1.5 কোটি পৰ্যন্ত দিয়া হৈছে যাহাতে ৰাইজৰ সুবিধা হয় ৰাইজनि সুবিধা যায় दा बेखौ मानि थाखाय खालामदों जे बड'फाया बुंलांनाय बायदियै जोंनि हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगोन 1952 मायथाइनिफ्राय दिल्लीयाव खेराइ मोसाहैनायफोरखौबो जोङो बिथांमोनखौबो जोङो बरायदों मानोना जोंनि हारिमुखौ नेशनेल लेभेलाव बिथांमोनानो लांदों लोगोसे BLT नि थालांनाय 300 जिखिनि केडारफोर दङ बिथांमोननोबो दाख्लै जोङो 50,000 होनाय जादों मानोना बिथांमोनाबो जुजिदोंमोन बिथांमोनखौबो सन्मान होदों NDF नि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होखांनायनि उनाव जोङो दायो एबसु आरो BLT नि मुंख्लंफोरनोबो फिन जोङो अनसुंथाइखौ होनायखौ जागायफिनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' माहारिनि गेदेमाफोर जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनिफ्राय लानानै जेसेबां जोंहा गेदेमा दङ बयनिबो मुसुखाफोरखौ गायसननानै माहारिखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो जों बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ सोरबा बुङो जे फानबाय बायदिसिना खालामबाय हारिखौ फानबाय माबाखौ फानबाय दिनै बेवहाय जोङो जिरायनानै दङ रोंगोरा नार्जारी बिथां आरो आं जोंबो थांनाय 32 बोसोर सोमावसारना फैनायसो हारिखौ थगायनो हानाय जोंनि बिमा बिफाफोरखौ बिदा फंबायफोरखौ थगायनो हानाय गोहो जोंनियाव गैया आरो थगायनो थाखाय जों राजखान्थियाव फैयाखै जोङो बायदिसिना खामानिखौ न'आव जिरायनानै राजखान्थि खामालासिनोबो मावनानै जानो हायो दिनै राजखान्थियाव फैदों मोनसे समनि सोबख' जानाय थगाय जानाय नासय जानाय आरो गावनि बिदा फंबायानो 3 ग्रेड 4 ग्रेडनि साखरि होनायनि नामाव आगोलनि सरकारनि समाव लाख थाखा लुटिनानै जादोंमोन आरो जोंनि समाव दायो हाजार साख्रि मोनदों आथाना फैसाबो होनो गोनां जायाखै रायजो राजा नोंथांमोन दा नंखायनो जों हारिखौ सिबिनो फैदों बेवहाय जेबो गोनो गोथो जानो गोनां नङा बावैसो बे पर्बत जरायाव आदानिनो हा फानबाय होननानै बानसावगासिनो दङ जिला बिथांमोननि सरकार दङमोन रामदेवनो बिथांमोना 4,000 हा होदोंमोन दिनै रामदेवा मा खालामदों मोसौ गलि बानायनानै हाखौ आवग्रिनानै दोनदों जेबो मोनाखै बेवहाय इन्डास्ट्रि जानाय लोगो लोगोनो 8,000 निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावनानै मोनजागोन आरो जोंखौ बुंदों जे गावनि बिदा फंबायखौनो अनाखै हा सेरनानै फानदों मादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे बर' फिसाफोरनि सोरबा सासेनि बिगासेखौथ' बाद हो 1 पुवा हाखौबो ओरै खालामनो हानायनि जोंनियाव बिख्लो गैया रायजोफोर जोङो हारिनि थाखाय हारिखौ सिबिनो फैनाय मानसिसो बेवहाय रावबो सासेबो मानसिनि 1 बिगा हाखौबो बेयाव सेनाय जायाखै सरकारि हाखौ लानानै खेबथाम खेबब्रै मेपखौ सोलायनानैसो बे प्रप'जेलखौ बानायदों आरो दिनै बिथांमोनखौ थुनज्लायदों सोरबा पेट्रल सावना थैनो नागिरनाय माबानाय बिथांमोनखौ थुनज्लायदों गावनिनो आबाद मावनानै जाग्रा मावै दाङै जाग्रा बिदा फंबायफोरखौ दिनै बिथांमोनखौ जोङो अनो बिथांमोननि थाखाय जों जेबो खालामनो नागिराखै पुलिस मिलिटारि बाहायनो नागिराखै बिथांमोना माने दिनै बुंदों जे बायदिसिना खालामदों ना जों 1 फोथासेबो जेबो खालामाखै आरो जों खालामनाय नङा हारिनि सायाव जोंनि राजखान्थिया बिन्दोसेबो हारिनिख्रुइ गोजौआव नङा राजखान्थिया अरायसम गाहायाव हारिया अरायसम गोजौआव जोंनि थाखाय ओंखायनो जोङो रावखौबो थगायनो थाखाय फैयाखै रायजो राजा नोंथांमोन दा नंखायनो आं खावलायदों जे फैबाय थानाय समाव राजखान्थिखौ जों मोजां लामाथि लांनांगोन
दिनै बड'फानि मुसुखा गायसननो हाबाय दिल्लीयाव 27 बोसोराव बिथांमोना मानो सानाखैमोन दिनै जोंहा एमपि मोनबाय जयन्त बसुमतारी रोंगोरा नार्जारी दिल्लीयाव जोङो बड'फानि मुङाव लामा गायसननो हाबाय बिथांमोना बेखौबो साननो हायाखैमोन दिनै बड'लेण्डआव दुरान काप फुटबल जादों इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिवल जादों इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि थुनलाइनि माखासे जोंहा जथुम्माफोर जादों क'क्राझाराव दिनै क'क्राझारनि थासारिया सोलायलांबाय बेखौ दिनै बिथांमोना एसे खोमानो नागिरदों देग्लाय बोसोराव इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टआव अकल क'क्राझाराव मोनसेल' जिल्लायावनो 117 कौटिनि जोङो आसनि लानाय जादों आंनियाव दङ बे आसनिफ्रा साननैसो उनाव बेखौ बेखेवनाय जागोन दा नंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे नैबे ओनसोलाबो समान समान जौगानांगौ गसुगावनि रायजो राजाफ्रा बिहोमा दङ आरो बे बिहोमाखौ जों मालाबाबो बावनो हानाय नङा आं फरायसा आफादनि समाव फैनानै बेवहायनो गोबांबार मिटिं खालामदों रोंगोरा नार्जारी बिथाङा खालामदों दिनै जों जायजों खामानि मावदोंमोन जोंनि लोगोफोर जोंनि फंबायमोन बिसोरनो दायित्व लानानै खामानि मावदों सोरबा एफा एनै गोरोन्थि खालामफ्लांनो हानाय जों नोजोर होबाय थादों जाहाथे भिसिडिसि टिसिएलसिसि रावबो गोरोन्थि मावा दा नंखायनो रायजोफोर आं खावलायदों फैबाय थानाय समा जोंनिनो सम दिल्ली दिसपुराव दिनै जोंहा मानसि दङ आरो हारिखौ दानायनि नैबे मोनसे मोजां सम फरायसाफोर लाइमोनफोर आइजोफोर जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव दोननानै गोग्गो समाज दानो थाखाय जों आवगायलांनांगोन आरो जों मालाबाबो बावाखै आरो इयुनावबो बावनाय नङा हारिनि बाथ्राखौ हारिनि बाथ्रा जिखालि बावगोन ओइखालि राजखान्थियाबो जोबस्रांगोन दा नंखायनो राजखान्थिया गिदिर नङा हारिनि बाथ्रायासो गिदिर मानगोनां रायजो राजा नोंथांमोन মই আপোনালোকক এটাই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো যে এনেকৈ আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বিচাৰিছে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বিচাৰিছে আমি বিচাৰিছো এই বড়োলেণ্ডত 35 লাখ জনসাধাৰণ আমি যত একেলগে দাদা ভাই হিচাপে আছো এই পৰিয়ালটো আমি আগুৱাই নিব লাগিব কেন্দ্ৰ চৰকাৰে ঘৰ দিছে আপোনালোকে ঘৰটো ভালকে বনাওক আয়ুষ্মান কাৰ্ড দিছে সবে আয়ুষ্মান কাৰ্ডটো লওক ৰেচন কাৰ্ড দিছে সবে ৰেচন কাৰ্ডটো ভালকে লওক আমি পিএম কিষাণ দিছে খেতিয়কবিলাকৰ কাৰণে আপোনালোকে বেংকৰ পৰা এই সুবিধাটো লওক আজি আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বিভিন্ন আঁচনি দিছে এই আঁচনিৰ সুবিধাটো লওক কিন্তু আঁচনিৰ সুবিধা লোৱাৰ লগে লগে যি চৰকাৰ আছে এই চৰকাৰৰ প্ৰতিও ভাল ভাৱ থাকিব লাগিব এই মানুহবিলাকক আপোনালোকে উৎসাহ যোগাব লাগিব এটা সময় আছিলে কোনো খুদিব আহা নাছিলে আজি সময় আহিছে সবে খুদিবলৈ আহে এই কথাবিলাক আমি ভাবি চাব লাগিব দুটা জনগোষ্ঠী বহি আলোচনা কৰিব পৰা পৰিবেশ নাছিল আগতে ভাওৰাগুৰি বজাৰতে কাজিয়া হং হং হৈ থাকে সদায় ক'বাত কাজিয়া হ'বলৈ বিচাৰে আজি দুটা জনগোষ্ঠী নহয় 26টা জনগোষ্ঠী একেলগে বহি আমি মিটিং কৰিব পৰা পৰিবেশ হৈ গ'ল আৰু 26টা জনগোষ্ঠীৰ কাৰণে প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠীৰ কিবা উৎসৱ আমি চৰকাৰে সহায় কৰিছো প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি আগুৱাই যোৱাৰ কাৰণে কাম কৰিছো প্ৰত্যেকটা জনগোষ্ঠীৰ কাৰণে আমি মিউজিয়াম বনাবলৈ গৈ আছো আৰু অহা 6 তাৰিখত 18টা জনগোষ্ঠীৰ ভাষা একেলগে আমি ওয়ার্ড বুক ডিকশনাৰীৰ নিচিনা এটা ওয়ার্ড বুক উলাবলৈ গৈ আছো আৰু ইয়াৰ পিছত 26টা জনগোষ্ঠীৰ এটা জনগোষ্ঠীৰ আমি এটা ইতিহাস কিতাবৰ নিচিনা হিষ্ট্ৰীৰ নিচিনা এটা ইথনোগ্ৰাফি সকলোৰে এটা ইতিহাস ৰচনা কৰিবলৈ গৈ আছো আগৰ চৰকাৰে এই কথাবিলাক ভাবিব নোৱাৰে আজি বৃদ্ধ পেঞ্চনৰ পৰা লৈ দিব্যাংগ ভাই বেহেনৰ পৰা লৈ আমাৰ যি সকলে ডিজেবল আছে সকলোৰ কাৰণে চৰকাৰে চিন্তা কৰিছে 5টা কাম কৰিবলৈ বিচাৰিছো চাইল্ড ফ্ৰেন্ডলি বিটিআৰ বড়োলেণ্ডত যাহাতে গৰ্ভৱতী জন্ম দিয়াৰ লগে লগে গৰ্ভৰ পৰা কোনো শিশু মৰিব লগা নহয় কোনো মাতৃ মৰিব লগা নহয় ইয়াৰ কাৰণে কাম আৰম্ভ কৰিছো প্ৰত্যেকটো মহিলাই ইজ্জত মান ইজ্জত আৰু নিৰাপত্তা লৈ জীয়াই থাকিব পাৰে ওমেন ফ্ৰেন্ডলি বিটিআৰ আমি আৰম্ভ কৰিছো শিশু আৰু মহিলাৰ কিবা যদি ঘটনা হয় ইয়াত আইনগতভাৱে সহায় কৰিবলৈ 5টা ডিস্ট্ৰিক্টত 5জন উকিল বিনামূলীয়া আমাৰ মহিলাসকলক সহায় কৰিবলৈ শিশুসকলক সহায় কৰিবলৈ আমি নিয়োগ কৰিবলৈ গৈ আছো